Welcome back to my YouTube channel again. आं दा थांगासिनो माबायाव 15 आगस्ट होननानै माने एसे राइडआव थांनो ओंखारदों आरोना जोंनि ग्रुपनिफ्राय बार्नार्ड राइडार्स क्लाब ग्रुपनिफ्राय बेखौनो बेयाव लाइनआप जागोन ओमफ्राय दा आगोलाव दं गासिबो मेम्बार्सफोरा दा माने मोनफैबाय आरो बारा गोजान गैला एसेल'सो बेखिनियानो दा होमबालाय गाइस नायलांबाय थादो सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूं तारा तेरा गाइस नै बिथिं दं NS 200 ओमफ्राय RS 200 ओमफ्राय आपाची ओमफ्राय आंनिया ओमफ्राय आरो नै बे गंसे दं बे सुपार स्प्लेन्डार ओमफ्राय RS 200 ओमफ्राय आरो NS 200 V3 ओमफ्राय पालसार 150 ओमफ्राय पालसार 125 ओमफ्राय नै बे गंसे थाबाय ओमफ्राय जों दा नै थांसिगोन आरोना गाइस ओमफ्राय थ' होमबालाय नायलांबाय थादो गाइस सजना जी तेरे बिना जिया लागे ना हम रब से मांगे तुझे और कुछ मांगे ना गाइस दा जोङो थांनो ओंखारबाय आरोना गाइस ओमफ्राय दा नायलांबाय थादो गाइस राइडआ दिनै धामाका जाखागोन पुरा धामाका स' आकबर सजना जी तेरे बिना जिया लागे ना हम रब से मांगे तुझे और कुछ मांगे ना लकीरें साथ मांगे गेरों का रंग भावे ना किस्मत मंजूरी ना दे तू ही मन को भावे बेयाव फ्लेगा बय जाना दं माने बुस्थुआ हावाया गाखोबाय दा ओमफ्राय दा एसे थांनोसै थांबाय थानोसै आरोना सजना जी मैनू छड़ के नहीं जाना बिना तेरे मैनू मिलदी सजा आए सजना जी तेनू बाहां विच भर लूं मैं होना कदे मुझे सजना मा बुंनो मा मानो जाना दं एक्साइटेड जादों ओमफ्राय बेनो नायलांबाय आरो गाइस एंगुला आं थिग मोनाखै माने केमेरानि गाइस सरि दे आं थिगखौनो बानायनो हायाखै माने बे मबाइलानो मिलायाखै ना माया मिलायाखै आं बुस्थुखौ हमनो हायाखै माने गाइस दा नोंथांमोना नायलांबाय थादो सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूं तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनों बेवफा का रोक नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जान मेरी जानी पर जानी मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा थोड़े समझ आए जब टूट जाए साए हाय रब जब हो लिट लाबाथाय बानायनाया मार खस्थ' जाखायो मार खस्थ' माने बे टाइमाव क्लिपफोरखौ माने एसे बोरैबा जायो आरोना माने गाइस लानो थाखाय जोंनि बे डेस्टिनेसन मोनफैबाय आरोना गाइस ओमफ्राय दा एसे थांबानो मोनसिगोन बेयाव दा मा खालामो नायलांबाय थादो
Nebe guys, nebe destination मोनफैबाय जोङो ओमफ्राय नाय guys view मार हिट view guys हिटा मार view फैदों guys नाय बे बन्दथ' नैबे फैनानै बेखौ बन्दसो नुफैबाय ओमफ्राय दा मा जायो नैबे आगोलाव मोनसे लामा दं बे लामाखैनो थांसै दा माथो खालामनो उपाय गैया दा गिदिंनोसै नैबे मोनसे लामाजों थांनोसै डेस्टिनेसनखौ मोनफैदोंमोन ओमफ्राय आरो बन्द जाबायना ओंखायनो गिदिंनो लागा जाबाय दा सिगांखै मोनसे लामा दं बेखिनो हाबनोसै सजना जी मैनू छड़ के नहीं जाना कदी झूठे वादे सही दिल से निभाना कदी लंबी रातें सही ख्वाब तो दिखाना कदी मैं हूँ तारा तेरा चांद बन जाना कदी परदेसी तेनों जरा जिस्म का शौक नहीं दिल दीवाने तेनों बेवफा का रोग नहीं कुड़ियों दा मेला कुड़ी नाल तेरी मौज नहीं तू ही है रब तुझे रब की कोई खोज नहीं जान मेरी जानी पर जानी मैनू छड़ना नहीं आनी तेरी याद हर दफा कौन समझ आए जब टूट जाए साए हाय रब जब हो वही सजना जी तेरे बिना जिया लागे ना हम रब से मांगे तुझे और कुछ मांगे ना लकीरें साथ मांगे गेरों का रंग भावे ना किस्मत मंजूरी ना दे तू ही मन को भावे हाँ परदेसी बिना तेरे शहर की गलियां सुनी होली में रंग नहीं ईदी बया गरम मोनदोंमोन दासो एसे फ्रेश मोनबाय माने बे थान्दा बरिया फ्रेश मोनबाय दासो एसे दासो एसे फ्रेश मोनबाय आरोना बारहावाजों मार फ्रेश दादा सलायसै दाय टेनसन लाबोदोंना आसोला ओमफ्राय टेनसन गैयालासिनो बया अफरदिं खालामगासिनो आरोना अफरदिंनि फिल लागासिनो बे गाइस बेयाव फैनानै नै मैसो नुबाय दै थाबा बरिया जायो बेयाव या गाइस नै गाइस बरिया सेक्सि प्लेस जा आराम मोनखाबाय बाट बया गरमलै सान्दुं डेन्जार सान्दुं थाबायनो हायाखै आं ओमफ्राय अन्थाइफोराबो बया गुदुं ओंखायनो जन्थाखौनो खुलिना लायाखै नाय गाइस वेदारा मार हिटथार नै मार हिटथार वेदार गारिफोरखौ लाइन आप बानायना दोनदों बरियानो गाइस नायदो गाइस खैखान दं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 खान दं टटेल जों 18 जन नै
एलाय गाइस मा अबस्था जाखो जोंनिया इथिंबो बारनो हाया इथिंबो बारनो हाया दा इथिंथ' गैया जेबो गैया मानसिबो गैया मानसि न'बो गैया दैलांनि दा नायनोसै मा जायो अबस्था गैयालै गाइस मा खालामनो उफाय गैया जालांदों गाइस जोंना अबस्था मा अबस्था जादों फुरा अफरिंखौ फुरा मोनदों आरोना मेंजोब्बाय गाइस फुरा मेंजोब्बाय थ' निदल थ' बोल गेजेरावनो प्रब्लेम जानानै बिदि जाना होबाय माने खावसे खावसे जालांबाय आरोना गाइस आरो बुंनो उपाय गैया जि जाबाय आरोना गाइस एबार बेनि उनाव मोजां बानायनो नायसै एबारनि बे बिदिनि थाखाय नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय गाइस भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां नांदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामहरनाय होमबालाय गाइस बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाइस बाय लाभ इउ अल